रायजोनि सिलायाव रायजोनि गेजेराव आंथु फरायनानै आखाइ खबजोबनानै लाइजौ सानैबोखा न'खरनै बथल जुमाय जरा होनानै आरो नुबावबाय मा सासेल' सानोमोन खेबसेनो सानैखा माने सासे खालायबा गोबावबो जागोन नालाय सानै जिरायखानाय खेबसेनो मोजां जाबाय बे जाहैबाय गिदिर बिहामजो नैबे जाहैबाय उन्दै बिहामजो दा बिनि गेजेराव आं दहाय गिबियावनो होनलांखाबाय बिथांमोना गंसे न'खरनिनो गुमैरानिनो जोंनि गामिनिनो माने बिहामजो नैबे जाहैबाय बिहामजो गेदेर बे जाहैबाय उन्दै दा बिसोरो माने न'खराव माने बिमा बिफानिफ्राय जोङो एसे बेलेगाव थानोसै होननानै बिमा बिफाजों रायज्लायलायनायनि गेजेराव गुबुन जालायबाय बे गुबुन जालायनायनि गेजेराव बिमा बिफानि अननायखौ गारनो हायाखै रायजोखौ गारनो हायाखै बिनिखायनो बिसोरो जोङो बिमा बिफानिफ्राय एसेल' आनज्रायदों थेवबो जों रायजोजोंनो थागोन होननानै बेस्रा बुरि फिसाफ्रा रायजो राजाखौ आथिं हमदों आखाइ खबजोनानै गय जरा फाथै जरा होनानै बेयावनो रां रुफा होनानै जुमाय जरासे होनानै आरज गाबनानै जोंखौबो सामिलाव बा गावजों सोदो होननानै आरज गाबनो नागिरदों नामा बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आं बिहामजोफोरखौ माने खावलायबाय ना बले सामिलावबो थागोन ना बले गावजोंनावबो हागोन जोंहा बेखौ एसे सोंनो गोनां जाबाय नङा होनबा दा बेखौ बिहामजोफोरा एसे बुंना लाबा मोजां आरो रायजोनि सामिलावबो थागोन ना बले गावजोंनावबो हागोन गामिनिनो आइजो महिला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि दिनै माने जोङो आइ आफाजों दंमोन आरोना बेसेबा बोसोरबो जाबाय आङो 10 बोसोर सिगाङानो जाबाय ओमफ्राय माने बिरादबाय फिसाजोआ सानफ्रोमबो माने थाबाय थानो हाया सानसेबाबोथ' गुबुन जानांगोन नालाय बेनिखायनो माने एसे गोजानावबो नङा एसे आनज्रायनाय जादों आरो बेनिखायनो माने रायजोखौबो नांगौना गोदोनिफ्रायनो मोनबोबाय थानाय आङो गोजानाव थांनो नागिरदोंमोन नाथाय रायजोखौ गारनो हायाखै गोदोनिफ्रायनो मोनबोनाय मोजां मोनो आरोना आङो जोंनि गामिनि रायजोफोरखौ बेनिखायनो आङो बे रायजोआवनो थानानै बे रायजोजोंनो मोजां माने संसारखौ मिलायलांगोन होननानै आसा खालामनानै आं दिनै माने गरान गिदिराव हाबथ'नो हाथ'वाखैबाबो दा सामोलावनो हाबनानै थानाय बायदि जाबाय बेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय गोजोनथों थांनाय जादों आंनि दुखु आफाद निदानखौ खैफोद जायोबा रायजोखौनो आं नायगोन होननानै रायजोसिम खावलायहरनाय जाबाय गोजोनथों मा जालायखो बाजि गिदिरालाय रोजा रोजा साबायखर थाबाय मानगोनां जों गामिनिनो बर' ब्रह्मनि बिसि माइना ब्रह्म आरो जा बिष्णु ब्रह्मनि बिसि मनिका ब्रह्म बिथांमोना दा बिसोरो रायजोनि सिगाङाव जों बुंनांगोन बिथांमोना नेम बायदियै जौ जरा होनानै लोगोसेयैनो रायजोनो होनो गोनां जा भरालाव हाबो 250 रां बेखौ होनाय नुदों बेयाव जेबो थायाखै मोनसेल' खोथा बुंनाया मोजां जोंनि गथ'फोरनि गामिनि जों होनबाय थादोंमोन जोंनि गामिनि गथ'फोरा सामिलाव बोसोरसे हाबनानैनो नेक्स्ट बोसोराव रायजोनि भरालाव अन्तर्भुक्त जानांगौ होननानै जोंनि फान्दुलुफियाव लिरनाय दं दा बेखौ आं सानखादोंमोन आरो भरालाव सामिलाव हाबनायावबो 250 होयोब्ला माने 1000से हाबबानो जोंनि गामिनि गथ' गथायफोरा टटेलि रायजोनि अधिकारखौ समान मोनफाजोबखायोमोन आरो दा देग्लाय सामिलाव हाबनानै खाल मानसि एगादारबा जोङो 250 बारा मोननाय जायो आरो जेनेबा दा आं मोनखौ जौ जरा माबा जरा होनायखौ नुनानै आं खावलायनो लुबैदों 250खौ होदों 750 थाखाखौ सप्तासेनि गेजेराव होयोब्ला बे भरालाव हाबनाय जाखाबाय होननानै आं सानदोंसो माने होमबाना जोंहा बेयाव माने खुनु अजर आपत्ति थाला दा बेखौनो जों जाय बिथांमोना हाबगिरि बिथांमोना जुदि दिनैसो उसुबिदाबा
सप्तासे गेजेराव होजोबनानै हाबखायोबा जोंहा बेयाव बेले बेजे गैला बहराला अन्तर्भुक्त जाबाय होननानै जोङो बेखौ होनखाजोबनो हाबाय आरो खाल्ला बेयाव माने रेहाय होयो माने बेखौ जोङो सोरबा दुखु मोनगोन नामा आरो गामिफ्रा दुखु मोनलायनांगौ जेबो नङा जोंनि माने सावरायनाय खोथायानो जोंनि फान्डलिफ्रावबो एसे रायलायनाय दंखायो आरो बानायना दोनखानाय बोसोरसे ओमफ्राय जोङो उनाव जोङो रायजोआव बजबनाय ओमफ्राय जोङो गाव मा जायो ओमफ्राय साबिलाव थायो थाया गावनि गोसो ओमफ्राय उनाव जों खनसेबो बजबनानै लायो होननानै जों बे बाथ्राखौ फोरमायनानै गोदोनो जोङो बिसोरखौ फोरमायबोखाबाय थादों हाबनाय सामिलावनो एखे बरालाव हाबनाया जाबाय बरालनि थाखा फैसाखौ बिथ'बा लांथ'बा मोनबाय बेनिफ्राय खामानि दामानियाव सामिलाव हाबनायाबो टटेलि खामानि दामाव सहाय होजोबनांगौ होनबा हाबखानाय मोजां मानि दावराव आमेलाय रायजोफोर बेखिनि खोथायाव आं बिहामजोफोरखौ अननानै खावलायदोंसो खेबसेनो नोंसोरो सामिल आरो बरालाव हाबखानाया मोजां आंनि दा खोथायाव खोनादोंना खोनायाखै 5 लाखनि आब दंबावो जोंना रायजोआ 7 लाख दङ आरो हाबबावसो जाहैबाय हाबना लाखाबा मोनगोनबो आरो बेनिखायनो नोंसोरो हाबना लाखायो बलार हाबबायना बलार हाबबायनो दिनैनिफ्राय बे बिहामजो सानैया समाजाव आरो माबायाव हाबनाय जाबाय लेखाफोरना सासे हाबनाबा हाबखा मा गोनो गोथो खालायनो सिन्था खालायनाङा मालाय आब'आ बिहामजोफोरखौ बिहामजो मोना नैबे बुस्थुखौ जोंनो सिखांना आखायाव होफैनांगौ बेनिफ्राय संनानै लाखानांगौ दा बेखिनियावनो डिस्टार्ब खामानि सासे डिस्टार्बसो मोनबाय जाहैबाय बेखिनियावनो जोंहा डिस्टार्बनोलै आमालासो जाहाथे बिसिनि रायजो जानायाव सान अखाफोर बायदि जेंनानै थाबाय थाथों रायजो राजाजों गोरोबनानै जानो हाथों होननानै जोङो फंनैसोबाबो बोर होना होबाय जाबाय जै जाथों आरो दिनै रायजोनि बरालाव हाबदे बेवहाय आफा गामिनि आइ आफा बिदा फंबाय हिजावजालि बिखौ बिनानाव बा बेवाइ जानाय बिखुनजो जानाय हिजाव जानायफोरजों अनलायनानै गोरोबलायनानै संसारखौ आलो गोजोन बिहामजोफोरना फिसालाफ्रा माने गावजों आरो सामिलाव हाबनायाव गावसोर सनमानखौ लानानै माबानिफ्राय थाया नालाय जोङो मोनसे गुबुननि सायाव फैनोसै